एबसुनि बारग' आफादगिरि आरो बारग' एमएलए रुंसारि करेन्द्र बसुमतारीनि गोथार सारादुखौ खुंनो बे समाव लाहार फाहार खालामगासिनो। फैगौ 10 नबेम्बराव उदालगुरिनि रौतायाव खुंगोन रुंसारि करेन्द्र बसुमतारीनि गोथार सारादुखौ। रौतायाव थानाय रुंसारि बिथांनि आंगो गामियावनो गोथार सारादुखौ खुंनो बे समाव गोख्रों लाहार फाहार जानायखौ नुनो मोन्दों। दिनै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ उदालगुरि जिल्ला एबसुनि दैदेनगिरिफोरखौ लाफानानै सारादु खुंगोनखौ नायगिदिङो। लोगोसेयैनो सारादुआव फैनो गोनां रोजा रोजा आलासिफोरखौ मोजाङै सिबिनो थाखाय रायदाव आफादनि दैदेनगिरिफोरखौ सावरायलायनायबो जादों। बारग' एमएलए रुंसारि करेन्द्र बसुमतारीनि सारादुआव बयखौबो नुजाथिफैनो खावलायहरदों। फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नबेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासे नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।